Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ दायो आं न'आवहाय दंफैयो दायो हरनि बेसे जाखो टाइमा दहयो 10 बाजि बेसेबांबा जाबायमोन ओमफ्राय मा होनो जोंहा टुक्लुआथ' बे रसना सिरिथा टुक्लुआ बिराद हारला खालामगासिनो नै जोंहा बेयो टिक्लुनि बार्थडे दोङो बे जोंहा आब'नि फिसाला नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअफोरखौ नायदोंबा मिथिखागोन ओमफ्राय बिथाङा गावनि बार्थडेनि थाखाय बिराद हार्ड वर्क खालामगासिनो बार्थडे पार्टिनि थाखाय ओमफ्राय मा होनो बिराद गोबाव जाबायमोन आङो बुंनानै दोनखानाया एबार नोंनि फैगोन बार्थडेखौ आं खुंना होगोन होननानै खिन्थु आङो बिराद बिजि थाखायनो आं बावगारबायमोन बिनि डेटखौ ओमफ्राय गथ'आ हरसे उन्दुलायलायाखैना आंखौ मादैया फन हमाखै बिदि होननानै बेखायनो जोङो मोनसे बार्थडे पार्टी मोनसे फिसा बार्थडे पार्टी खालामगासिनो जोंहा टुक्लुआ बिराद दुस्तुलै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ मा खालामनो देलाय खिथालाय स्टार्ट खालामनोसै थ' चलो फाय नोंखौ नुवाखै सना आयै सना नुवाखै फाय नोंखौ नुवाखै Decoration complete jacket for birthday celebration jaben nama Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Furda Happy birthday to you Saskia Jabai So जों दायो बेरलायबाय बेबायदि बेरबाय थानायनि थाखायनो जोङो मामाया होनबाय मा लावदुमाबो होनबाय गाबोन खालामदो मा होनो खिन्थु लावदुम मोना मोनजाला बेहा अफिसनि खामानि दङ बे थांफिनसिगोन न'आवहाय खिन्थु जों आन्था सेलिब्रेट खालामनोसै फिसा फेमिलि फिसा पार्टि फाय सना फाय दुलबे फाय सना So जों दायो आयौ मेंजोब्बाय जोंहा मामाया होनबाय मा गाबोन फुङाव खालामदो जिहेतु जोङो पार्टिखौ इभिनिंआवसो खालामगोन इभिनिं माने आफ्टारनुन प्लास इभिनिं बेखायनो जोङो फुङाव खालामसै नङाबा बिलुना ओरैनो बेरगासिनो लस जागोन ना जोंहा ओरैनो सुना दोनबा हरावहाय नै बेरगासिनो नुबायना बेखायनो स' दोनथ'नोसै आङो बाय बाय होनना बुंथ' गाबोन लोगो मोनगोन बुं गाबोन लोगो मोनगोन इदि होनना बुंहर आंनि बार्थडे दङ आंखौ विश खालामहर दे कमेन्टआव होनना बुं दे आंनि बार्थडे दङ आंनि बार्थडे विश खालामहर दे कमेन्टआव कमेन्ट बक्सआव होनना बुं कमेन्ट बक्सआव आरो आङो एडभान्सलि थेंक इउ स' माच बुङो आंखौ जाय विश खालामदों होनना बुं दे आं थेंक इउ स' माच बुङो होनना बुं आं थेंक इउ स' माच बुङो जाय आंखौ विश खालामदों जाय विश खालामदों बाय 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 गाबोन लोगो मोनगोन जाबाय दे स' नै दायो थांगोन स्कुटि लानानै उपाय गैया माहाजोन नङा नालाय नानि फैदो थांसै अखा हादों नै आंनि मोखाङावबो गोलैलायलायदों नुदों ना साथा लादो नै सासेया थ' अखा सिजोब्बाय नै नैलाय अखा सिजोबजोब्बाय नै अखा हासदो बेखायनो थांथ'ला दसे नेनानै थांसै Can you feel
it wrapped around your soul with no control. Ji अखा हासोदो नायनाय सि जोमजोब्बाय आङो नायनाय पेना सेस सि जोमजोब्बाय नायनाय साथा लादो नै जोङो ओइलाय जोंनि सगा नायनाय मा जाखोसै जोंनियालाय है नायनाय सि जोमजोब्बाय आयु आंहा घरिया सेस बख'ना लानांसिगोन शिट नै हेलमेट गारना लाबाय आङो एसे सेफ जानायनि ओमफ्राय अखा सिबाबो थांनांसिगोन आरो उपाय गैया बैनो जानो न'आ सि जोमजोब्बाय सेस नों सियाखै माहा खानायाल'सो आंनियादि गस्ला सस्ला सि जोमजोब्बाय मोनफैबाय नै स्कुटिखौ बेयाव दोनबाय जोङो खारनानै डिजाइन खालामगासिनो आदाया बासि नङा बेखायनो मोजां मोनबाय आं खानाया बोरै जाजोबखो नायनाय आंनिया नोंसिनाव अखा हाखायाखै नामा जोंनियाव बिराद बुरजा हादोंथ' मानो लानाङा रौतानि मानसिफ्रा नोङो गस्ला बायफैजोबगोन माने एसां गुफुरफुर रोंलाय स्लेम स्लेम आंनि गिफ्ट होदो नै बिन्थाया मोजां होदो दा आं कालारखौ मोजां मोनदों बेयाव थायो दखान होयो जिन्स ना ओं जिन्सनि बहानि आङो सोंनो बोरै सेस मोनासै इमान खस्थ' लामाथिं थाबायबोना आरो बेलेग मोनसेयावसो मोनगोन दे थांबावलायनायसिगोन बेयाव बादि लादो दाय फैसा होआलासिनो फैदो मोनदो दानिया थांसै जोङो दायो ओइ रौतानियाव फैदो डिके कमप्लेक्सआव मोनगोन ना मोनाथाय बार्थडे बेलुन पाम हा ডাঙৰটো আছে হেপী বাৰ্থডে বেলুনটো হা মিডিয়াম কিমান মিডিয়াম চাও নহয় হেপী বাৰ্থডে যে লিখা আছে সেইটো নাই নাপাম নেকি ইয়াতে কি হ'ব পিছে বাৰ্থডে কোনো নাপাতে নেকি আমাৰ ইয়াতে বাৰ্থডে বেলুন নাপাও যে जोंनि रौतायाव मा रावबो बार्थडे खुङा नामा बार्थडेनि हेपी बार्थडे लिरनाय बेलुनखौनो मोना मोननै मोनथाम जायगा गिदिंबाय आङो दाबो मोनाव नै मोनफैबाय जोङो मोनफैबाय दायो
रेस्ट लानो मोननाय नंला साजायनांसिगोन साजायाखै नालाय चक्लेटसो जाग्रोबाय हनै सासेया बेलुनखौ सुफुंबाय ओमफ्राय नै आरो माखासे बेलुना दंबावो सुफुंनो मामाया नै जों ड्रेसबो चेन्ज खालामला जल्दि जल्दि खालामसै डेक'रेसनखौ ओमफ्राय ayo baru nabur ya leh khusus leh saabo mesin kena monasi leh umpai dia maba gue puguli baisa Can you feel it wrapped around your soul with no gun? देनांबा बिमादैखौ बुरै जाबा जाहोगोन ना जाहोआ बिमादैया इथिं बोलोखौ बेलुनाव सुहोगासिनो मा साख्रि मावो नोंलाय देनाङो मा साख्रि मावगोन सना फरायनानै हा मा साख्रि रे खिथा हा डक्टर डक्टर जागोन ना बिथाङा उन्दैयावथ' जोंबो सानदोंमोन डक्टर इन्जिनियार जानो नाथाय दिनै मा जाखो जेबो नङा दे जाय जानो हानाया जाबाय बाट जोंथ' फालतुखा नालाय जायासै आरो उन्दैयाव आंबो सानदोंमोन प्रफेसार जानोलाय हागौमोन दा नेट एग्जामानो नै लकडाउननि थाखाय जायासै आरो दाथ' इउटुबार जानानै प्रफेसार जानो गोसो गैला आरो जेरैबायदि फालतु देखायबाय रावबो स्टुडेन्टआ खोथाखौबो लानाय नङा फोरोंबाबो नोंनो माथो बिदिलाय मेदाम जालायगोन ओंखायनो इउटुबारानो जाबाय जानानै थानोसै ये बार्थडे बयनि थाखाय लाबोदों जा टुक्लुआ एसे लोमजानानै बिमाजों हस्पिटालाव थांनांगौ गोनां जादों ओमफ्राय दा दिनै फैगोन ना फैया मिथिला आरो एसे माने खोमाखौ नायजाहैदोंमोन माने ये हेपि आंनो गाननायसिगोन आरो टुक्लुनो लाबोनायखौ दा लादो सना हर Can you feel it wrapped? एसे कमप्लिट जाबाय ने आरोबाव दंबावो बहुत बारा एसेबां खालामला एसेल' खालामगोन You can't breathe when you're drowning underwater. मेंनानै जना दङ आं नानियासो खालामबाय मोदोम गिदिरफोरा बेनो मेंनायानो बारा मा होनो दिनैसिमथ' बिराद आङो बहुत मानसिफोरखौनो सरप्राइज होबाय फंबायानो जा बिदायानो जा लोगोआनो जा माबायानो जा किन्तु दिनैसिम आंनि बार्थडेखौ बोसोरथाम जाबाय खोमा बोसोरथाम सिगां एभ्रि इयार सरप्राइज होयोमोन आं बेखौ दिनै मिस खालामदों बेनि उनावहाय आंहा थांनाय बोसोरावबो लकडाउन जाबाय गैया जायासै बार्थडेआनो मोजां जायासै 3 इयार्ससो जाबाय आंनि बार्थडेआ मोजां खुंनो मोनाखै आङो जास्ट ओरैनो माने फिसा पार्टी ओमफ्राय गैला किन्तु 3 इयार्सनि सिगां आंनि बार्थडेआ ओरैबायदि स्पेसियेल जायोमोन आं मिस खालामदों बै मोमेन्टखौ मिस खालामबालाय माथो मोनोना थांखांनाय बुस्थुखौ मोनफिनो नामा मोना थांखांनाय बुस्थुखौ सुफुं दे आरो जाबाय वाव वेल डान Buluhu, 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 Furdan, come on. बियो 7 years जानायखाय 7 होबाय ओमफ्राय नै जोंना
decoration-a. उपाय गैया ओइयाव गोथाङा मोनसे गबायदां माथो Used to be so simple. Haven't got a clue as to why the world is filled with lies. But then again, we're sinful. 'Cause we keep the truth to ourselves. Maybe we're hypnotized. This is life. Bye bye jahat tuklu muna mun bye bye deh sana buat kanan deh hey dah tunggu deh sana nah pudam dah deh cuma ayo cuma ada lain deh thằng số này rồi thằng nào đánh cái gì thằng đây ông phải sạch sẽ ông phải lại yeah đây đi thằng nó là cái lần thằng kia có đi mar là đến chỗ kia có mar là đến chỗ Used to be so simple. Haven't got a clue as to why the world is filled with lies. But then again, we're sinful. Này ओंखारखांबाय आङो दायो थांनोसै दायो केक हानोसै केकखौ टुकलुदो टिकुलुदो सोला फोजोबसिगोननो बेखायनो जलि हायोनोसै नङाबा जानाय नंला बिसोरनो दे ओंखारदो जलदि हाबा जानायफोरानो देलायबाय थायो दा हाबा जानायफोरा आंखौ दुखु मोनगोन दा बारा देलायनो होआखै होननानै बिदि होनाखै आं न'नि मानसिखौसो होनदो दे दा Nyatalah, nyata. Ready, sanaibo. Zatuklu muna ready. Nah, yang ready zabai. Kita ada harla zagasino. Zahabo. Sampai bazai. Omprai nani. Sampai jahat tuklu mosasodo. Kendal pulu. Kero babe alai kero ilai ne birthday boy ya. Ayo, musa ne ya. दायो जोंहा आदाबो गैथ'वा जोंहा टेक्लायाथ' गुवाहाटीयावसो ओमफ्राय बाबायाबो गैथ'वा दायो वेस्ट बेंगलाव थांदों ओमफ्राय जोङो जाखिनि दङ जों बेखिनियानो जोंहा बाबुनि बार्थडेखौ सेलिब्रेट खालामनोसै आं बिदि थांनो आंसो ना दे खबर इखौ खबर अफो खाम दे Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Guldan. Happy birthday to you. Ika lah nanai, aku ini tu. Ika lah kaya deh. Ya, buku pulang ya buku. Oh, deh. Happy birthday to you. Dia tu ini tu. Ini ada. Oh, besar. Ada nunggu.
Ebar ang itu deh. Allah. Deh, nesen dulu deh. Deh. Apin dulu apa? Apin dulu. Deh, Mama do happy birthday to you. Hihi, deh, ang lebih sunah. Ini belum ke? Ya, anin dulu deh. Ya, dulu deh itu. Deh. Anin dulu. Deh, ang lain. Oh, ini lah nado deh. Apa sunah dulu? Icinay. Ay, mabani sa sini udah mabani sa sini. Deh. Mama deh. Bugar lagi deh. Udah, saya sini dulu. Deh, pur sana do, pur sana. Nah, Bapak do. Ini dulu. Anin dulu. Ay, dah, isa sini. Nah, cik deh. Happy birthday to you. Perdan, ibarimu sana sih. Besang years sa kena usuna? 7 years. 7 years, buray sigod. Nang lai, nang lebih sibusan na ko suna. Oh, bihak cake za yo sumukuk ta. Cake za yo mukuk. Ma bipurlai, singra misti zahode. Oh. Suna. Ini agak munin mun pepe. Bayi hatu nih misti ke thor basa na kai bibang bayi di. Oh, dini baman basa na ya kai. Deh zade. Mama sana itu mitzwe. Lal mohon misti. Apa suna? Ayo, neng kau bela ke? Nah. Lai ko mana ko tiba tadi? Deh, mak jangan kayak kasih semua pun dah sabai. Oh, nih bibu ya sabai. Oh, nih bardi bu yang sabai. Nanya satu aku. Oh, nih pasti. Oमफ्राय आंनिया गिफ्टआ मा होनो साइकेल नांगौनो माने आं गिफ्टखौ जाय माखौ मोजां मोनो बेखौ होना मोजां मोनोथ' सारप्राइज होबाबो ओमफ्राय साइकेलसो नांगौनो फिसालानो आहा बेखायनो साइकेलसो बायना होनोसै आं साइकेल बायना होनाय भिडिअखौबो आं खालामनो सोलाबोबालाय खालामगोन आरो जुदि सोलाबाबा मामानो फैसा होना गालांगोन आरो आङो Ang za mamani bayi disarna moखां हापां-पांनो खिन्थु जा मामाया डिम्पल थाङो आरो मोननै आंनिया मोनसेबो थाङा बेखायनो आं दुखु ओमफ्राय नै जा बिब'आ जा बाबा बायदिना एसे खाथियाव फैलाय जा बाबा बायदिना ओमफ्राय आं जा मामा बायदिना नङा होनलाय आं दामफ्लिफ्लि इयो आरो इयो टेक्ला बायदि लादों एकदम उपा इसोर फैबाथाय मुझे सोना है मम्मी के पास थांनोसै आङो मेंसोबाय आं इसोरनि हारलायाव थानो हाला दुस्ट' स थेंक इउ स माच गाइस जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय I love you bye bye आयु थांसै आं नों पाबजि गेलेनो रोङो सना नों रोङो सना पाबजि गेलेनो रोङो आबा रोङो ना नों रोङो रोंखायोआनो मालाय ओइलाय नुवाखै रोंखायो पाबजि गेलेबावो